जों paramilitary forceआव जि रिक्रुटमेन्ट बेवहाय अबयस्से जोंहा ndfb केडारनिफ्राय खोब खमसो थांदों बिटिआर सरकारनो बहन खालामदों दा खिन्थु बिथांनि न'खरनि मानसिया बेखौ गनायनो नागिरा दा कनभिक्टेड मानसिनि केसखौ उइथड्र खालामनो मानो हाया खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय आरो मोनसेबाव जों माने आं बांसान्द्रायखौ बुंनो थांला जों होनबाबो गोरोन्थि जाया बा आं होनबाबो गोरोन्थि जाया जोंनि एक्स एनडिपिनि दैदेनगिरि बा सानसे समाव बिथाङा हारिनि थाखाय नांबुना डिपुटि चिफ जाबुनानै बिथां गबिन्द बसुमतारिया मैया केसनि बारै मा बाथ्रा बुंफैदों बियो इलेक्शन सफैनायखाय बा नैबे इलेक्शन सफैनायखाय बिथांमोना बे केसनि बाथ्राखौ दासो गोसोखांदों नामा बोसोरनैनि सिगां बबेयाव उन्दुना थायामोन गबिन्द बसुमतारिया आरो ओमफ्राय प्रमद बर'आ दिनैसो सिरि मोनदों नामा बिथाङा दिनै बेफोर बाथ्राखौ बुङोब्ला CEM बिथां प्रमद बर'आ रागा जोङो बा गाज्रि मोनो कयेकजन जोंनि दैदेनगिरिफोराबो दुखु मोननानै मा जानो लाब गैया जों जिहेतु भुक्तभोगि जों जिहेतु खस्थ' मोनबोनाय जिहेतु जों दिनै केसनि बारैनो जों गोबांनो दुखु खस्थ' लाबाय थानो गोनां जादों एभ्रि मान्थ जों कट गानो गोनां जादों आं गानाङाखै बा सोरबा सासेयाथ' गानांदों आं दिनै फिसाब्लाबो दिनै आंनियाबो दिनै हाइनेस्ट केस जानानै दङ दिनै मोनसे गालांबाय फैगोन मासाव 25 तारिखआव आरो दंबावो जोंनिया गानांगौआ कटआ बार बुंबाय थादों गबिन्द चन्द्रआ मैया फैनानै थिफुदलानो दिनै केसनि खोथाखौ रायखांफैदों दिनै बै समाव बोसोरथामाव बबेयाव उन्दुना थादोंमोन मा खालामदों दिनै निउज पर्टेलफोर बायदियाव जोंनि एक्स एनडिपिनि सेंग्राफोर गाबख्रावगासिनो दङ सोरबा मोननायनि गाबख्रावदों सोरबाया दिनै मोनिनि गाबख्रावदों सोरबाया दिनै जेलाव थानांनायनि न'खरफोरा दिनै गाबख्रावगासिनो दं जों गोबां न'खरावनो हाबनानै फैदों बेफोरबायदि न'खराव दिनैहाय जाय जायगायावहाय एक्स एनडिपिनिनो EM दङ बिथां रन्जित बसुमतारी दं बिथांमोन बायदिया नायहैया जायनि जायगायाव दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांबो डिपुटि चिफ बिथांनि जायगायाव जोंनि एक्स एनडिपिनि सेंग्राफ्रा हाइनेस्ट केस जाजोबनानै दङ दिनै बेफोरबायदियाव मा जों UPPL आव हाबथारब्लासो जोंखौ नायगोन नामा जों UPPLनि आर'नाइ गानथारब्लासो जोंनि केसफोरखौ उइथड्र खालामगोन नामा बिदिबा जानाय नङालै सिदा बाथ्रा बिदिया जानाय नङा मा माइ गाब जुजाय बिलाइ UPPLनि गियान आखल आखुआ दिनै प्रमद बर'नि आखल आखुआ बेसो नामा दिनैहाय जायफ्रा दिनै UPPLखौ दिनै आर'नाइ गानाखै बिथांमोनखौ दिनैहाय बिथांमोननि केसखौ मालाबाबो नायाखै दिनैहायबो सावरायदों बिथांमोना प्रमद बर'आ मा इलेक्शन सफैदों दिनै लकसभा इलेक्शन सफैनायखाय दिनै प्रमद बर'आ मा खालामदों बै बे जायफ्रा दिनै हाइनेस्ट केस जानाय जायफ्रा NIA केस नांनानै दिनैसिमबो गोथां मुंख्लं जानानै दं दिनैसिमबो गोथाङै मुंख्लं जानानै दं दिनै जथुमा खालामदों बेफोरनि न'खराव हाबना नायहैथां इलेक्शन सफैबाल'नो नायहैनाय इलेक्शन सफैबा माबा मोनसे सफैबा NDFBनि सेंग्राफोरखौ बुथुमनानै लानाय NDFBनि माखासे दैदेनगिरिफोरखौ बुथुमनानै लानाय बिदिया जानाय नङा इलेक्शनल' जेब्ला इलेक्शन सफैगोन जेब्ला माबा मोनसे जागोन अब्लानि समाव बा बुथुमना दोननाया अस्ताद जों बिदिखौ बारा साबजानाय मोना बिदिखौ साबजानाय जों नङा आं साबजानाय मोनाखै आं बिदिखौ बारा मोजां मोनाखै नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंनि केसआ दासिमबो उइथड्र जायाखै गोबां साननो थाङोब्ला गोबां बाथ्रा बुंबावनांगौ दिनै बेफोरबायदि बुंबाबो बिथांमोननाव देहाव नाङा था जोंबो नोंसोरनो भट होआ दरखार गैया जोंनि केसखौबो फोजोबनानैबो होआ दासिमबो उइथड्र खालामनानैबो होआ जों दिनैसिमबो गानांबाय थायोलै जायनि जाहोनाव जोंनि सेंग्राफ्रा दिनै कयेकजना मा खालामनो खुरै गंसे लानानै बिनानै जानो गोनां जादों दिनै इलेक्शना खाथि सफैनायखाय लिंहरफ्लाबाय ज' सावरायबाय बेफोरबायदि जोंथ' जानाय नङाना बोसोरथाम बबेयाव उन्दुनानै थाया प्रमद बर'आलाय बोसोरथाम गाहाम बहा उन्दुनानै थाया बे गबिन्द बसुमतारियालाय दिनैसो दिनै बेंटल बायदियाव फैनानै खबर लानो उदिस लानो सिमां नुदों नामा गिदिर लिडारफोरनावहाय केस गिदिर गैयालै सिदा बाथ्राखा सोर साबेसेनि NDFBनि गिदिर लिडारफोरनावलाय मा गिदिर केस दङ गैया दिनैहाय निसिमानि अन्थावनि मा अबस्थायाव दं बियो दिनैहाय बिनि फारसे सोरबा खबर लाफेरदों बिनि केसनि खोथाखौ सोरबा सानदों बिनि केसफोरा दिनै स्टेटआव गुबुन स्टेटआव दङ बेफोरखौ मालाबाबो सानाखै मालाबाबो बुंफेराखै गबिन्दआ दिनै ओरैनो केसनि बाथ्राफोरखौ लानानै जोंनि सेंग्राफोरखौ एफाराब मोजाङै फुस्लायबा इलेक्शन खाथिब्ला बुंफैबा जानाय नङा जों खोनानोबो मोनो आरो नुनोबो मोनो
नोंथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय तो गोबां बाथ्रा बुंबाय जाखिनि गथ'फोर जाफोर सेंग्राफोर जायफ्रा दिनै एनडिएफबिआव मुंख्लं जानानै थांनाय मार्टियास फेमिलिफोर बिथांमोना सासे थैखांनायनि उनाव थां नों हारिनि थाखाय दिनै मुंख्लं जादों थुनहरग्रा मानसिफोरबो दं न'खरसेयाव न'खर सानै गाहाम थैनाय दं बिथांमोननि जेबो उदिस लानाय खबर मोनसे लाहैनाय बे गैया दिनैसो गाबोन समफोरनि गेजेराव एसे थाबैनो इलेक्शना सफैबाय इलेक्शन सफैनायखाय दिनैहाय बिथांमोननि गियाना आरो बुजिनोबो बाखि गैया जोंनि जायफ्रा मार्टियास फेमिलिफोर जायफ्रा मोनाखै बिथांमोना बुजिनो बाखि गैया आरो जायफ्रा केस गोनां सोरबा सोरबाया दिनैहाय खोनानो मोनबावदों जाय दिनै बिथांजों सिकिउरिटि थायो बिथांखौ दिनैहाय बिथांनि सिकिउरिटिखौ दिनै बोखारनो गोनां जादों खोनानो मोनबावदों जों मुखे दिनै जाय मानसिखौ दिनैहाय नोंथाङा हायोबा दोरोदनानै थाबाव एरखेनानै थाबाव मा फाव जाखो बिफोरलाय मानि गोजोन गोरोबथा बिफोरलाय मानि मा एसे एरखेनानै था मा गियान जाखो बिलाय ना गोजोन गोरोबथायानो जायाखै नामा जुदि गोजोन गोरोबथा जादोंब्ला दिनै सोरबा सासे दैदेनगिरिया सोरबा सासेखौ दिनैहाय नों एसे एरखेनानै थाथ' बिदि गियानखौ बुंनो नाङा बिदि माबाखौ बुंथारनो नाङा जों दुखु खोनाफिननानै दुखु मोनदों दिनै आं नामखौबो गासैखौबो नामखौ मुंख'नो बुंफिनो सानफिनाखै दिनै बेफोर गासिबो हारिनि थाखाय नांनानै बेफोरबायदि केसा जानानै दिनैसिमबो उइद्र' जाया होनबा जों दिनै साननो गोनां बेफोरखौ केसनि बारै बाथ्राखौ बुंखाङोब्ला 4 लाख होखांबाय मार्टियास फेमिलिनो दिनै 5 लाखखौ होबाय माबा माबि अनसुंथाइ होबाय बेफोरखौ होदों होननानै ओरैनो दायित्वखौ पालन खालामबा जानाय नङा हाथाय खामि आखाइबो थांनांगोन खुगाबो थांनांगोन ओरैनो इलेक्शन खाथि सफैबा बुथुमनाय मानाय बेफोर बाथ्राखौ बिखौ खालामा लाफानो सिगां उइद्र' खालामग्रोनानै हो बिनि उनाव बुथुमनानै ला माबोरै बुथुमनांगौ तो जिखियानो जादला गोबां बाथ्रा बुंबाय गबिन्द चन्द्र बिथां डिपुटि चिफ बिथांनि फंनैसो बाथ्रा बुंनाय दं बेखौ एसे नोंथांमोननो खोन्थानानै होनि केस उइड्र'आव जोंहा प्राय 1800 केसनि भितराव 400 केस उइड्र' खालामनाय जादों बाखि प्रसेस सोलिगासिनो दं लिगेल प्रसेसनि खामानिफ्रा जथेस्थ' स्ल' जायो बेनिखायनो बेयो स्ल' जागासिनो दं खिन्थु थेवबो जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों आरो बेनि अनगायैबो रिक्रुटमेन्ट बेलायाव जों पारामिलिटारि फर्सआव जि रिक्रुटमेन्ट बेवहाय अबयस्से जोंहा एनडिपि केडारनिफ्राय खोब खमसो थांदों आसाम पुलिसनि जिथु रिक्रुटमेन्ट बेयावबो एनडिपिनिफ्राय खुब खमसो थांदों कारण जोंहा बैसोबो जाहैला क्वालिफिकेसनबो मिलायला बेबायदि हिसाबै एसे खम जादों खिन्थु थेवबो जों जेसेबां हायो नाजागोन आरो जोंनि बिटिआरनि सिङाव जिखिनि माबा जागोन रिक्रुटमेन्ट जागोन बेयाव जों जेसेबां हायो एनडिपिनि केडारफोरखौ जायफ्रा बैसो मिलायो क्वालिफिकेसन मिलायो फिटनेस दं बिथांमोनखौ रिक्रुटमेन्ट खालामनायाव सोनो थाखाय नाजागोन बेखिनिखौ जों दिनै सार नाथाय जों नुनो मोनदों जोंनि एनडिपिनि आफादगिरि गुनायमारि सारा दासिमबो जेलाव ना बे केस आं दहायनो बुंबाय जे जुडिसियारि सिस्टेमनि जिखिनि माबायो बे स्ल' जायो आरो एग्रिमेन्टनि सिगाङाव बिथांनि कनभिक्सना जाजेनदों भार्डिक्टआ बिथांनि एगेन्स्ट थांदों दा कनभिक्टेड मानसिनि केसखौ उइथड्र खालामनो मानो हाया जिहेतु बे लिगेल सिस्टेमाव बिथांखौ कनभिक्टेड खालामबाय दुखि होनना प्रमान होबाय जेल अर्डार होबाय बेनिखायनो बिथांनि जेल जानाय बेखौ दिहुननोबाबो लिगेल प्रसेस थानांगोन दा सुप्रिम कर्टआव केस सोलिगासिनो दं बेनि गुदि खरसखौनि माबायानो बिटिआर सरकारनो बहन खालामदों दा खिन्थु बिथांनि न'खरनि मानसिया बेखौ गनायनो नागिरा सरकारनिफ्राय बे जायफोर कनभिक्टेड जानाय बिथांमोननि ट्रायेलाव जेबो सहाय खालामाखै हेल्प खालामाखै होनना बुंदों खिन्थु थांनाय 2-3 बोसोरनि जिखिनि केसनि माबा खरस बेखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय होगासिनो दं दिनै बिथांमोना माबालाय मा जानो दा किसुमान पलिटिकेल मटिभेटेड खोथा लानाय बिटिआर सरकार जिखिनि खामानि मावदों बिथांमोनखौ दिहुननो थाखाय बेखिनिखौ डिनाय खालामबाबोथ' जानाय नङा थेंक इउ